गोजोन्थों लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रानै थाबाय आरो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनानै थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो फोरमायनो सानदों, दानो रनजित कुमार जे फेरेंगा बिथाङा फोरमायथिबाय जेरैखियाब्लाबो बिथांमोनहा बर'नि खौसेथिखौ आरो रायजो राजानि खौसेथिखौ नायनानै माबा मोनसे बावनानैब्लाबो बिथांमोनहा खौसेथि जानायखौ लुबैयो होननानै बिथाङा बरायदों। आरो जेखि सार्थआ थाया मानो बिथांमोनहा बेखौ बावनानैब्लाबो बिथांमोनहा खौसेथि जानायखौ हास्थायो आरो जौगानायखौ लुबैयो होननानै फेरेंगा बसुमतारी बिथाङा बुंदों, जायनि मुंखौ जोङो रनजित बसुमतारी होननानै मिथियो। आरो दिनै एमपि जे जोंनि क'क्राझार लकसभानि जे एमपि बिथाङाबो दिनैहाय बुंदों गासै दानो आइजोफोरनि थाखाय डेभेलपमेन्ट आरो न'खर खांनायावहाय बेबायदिनो हां मोननो थाखाय गासै 3.0 जे अरुण'दय बिथांमोनहा बे फर्मखौ रानगासिनो दं होननानै बुंदों। आरो बिथाङा गोबांथार माबानि बिबांनि बिथाङा दानो अरुण'दयफोरखौहाय रानबावनायनि आरो बेबायदिनो BPL रानबावनायनि बिथाङा फोरमायनायखौ जोङो नुनो मोन्दों। दानो बिथांमोनहा थारैनो बेबायदिखौ होनो हामारबाय नामा आरो सोर सोर मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालामहर। मुख्य मन्त्रि एबा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय सारा आसामाव लन्च खालामदों। दिनै बे हाबाफारियाव थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जे अरुण'दय आसनि, बे आसनिया दिनैनिसिमाव वमेन एम्पावारमेन्ट जिफोर स्किम दङ दिनैसिम जिफोर लन्च जाबाय बेनिख्रुइ गिदिरसिन नैबे अरुण'दय आसनि लन्च खालामनाया जों बुंनांगोन। मानोना बिनि सिगां बेबायदि एफाबा बुरजा मानसिखौ बोनथुमनानै बेबायदि आइजो जौगाखांनायनि हाबाफारि बा आसनिफोर मालाबाबो लानाय जायाखैमोन। दिनै जों नुनो मोनबाय जे दासिमाव 24,24,60,000 सुबुंफ्रा बे अरुण'दय 2.0जों बोनथुम जानानै दङ। आरोबाव गोदानै जे अरुण'दय होनाय जागोन 3.0 बिनि गेजेरजों गासै 37 लाख थारमाने 37,40,000 बेनिफिसियारिफोरखौ बोनथुमनाय जागोन। आरो बेयो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। मानोना जोंनि गोग्लैसोनाय न'खरफोर दङ, गोग्लैसोनाय जोंनि आइजोफोर दङ, जायफ्रा न'खरखौ हाया हाया गावनि न'खरखौ सामलायगासिनो दं। बेजों निस्सय बे आसनि होनानै आरोबाव जायफोर दुखिया न'खरफोर दं, गोरिब न'खरफोर दङ, गैजारोङिफोर दं, बिथां आइजोमोनहा न'खरखौ मोजाङैनो बेंनो हागोन होननानै आङो फोथायो। मानोना 1250 रां मोननाय जायो बेजों, आरो बेजों मा मायाव खरस खालामनांगौ बेखौ सिदा सिदियै मोनसे बिथोन होनाय दङ, बेबायदि निस्सय खालामगोन। आरो बेजों लोगोसेयैनो खायद' सुरक्षा आयेननि गेजेरजों दिनैहाय रेसन कार्ड होनायनि जिफोर हाबाफारि 19,92,137 थारमाने 19,92,167 गोदानै मोनसे रेसन कार्ड होनाय जागोन। बेनि गेजेरजों फुड सिकिउरिटिया निस्सय जागोन। मानोना उखै जानानै थानांनाय गोबां न'खरफोर दङ, बिथांमोना बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। दा बियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि बयनिख्रुइबो बारग'सिननाय बयनिख्रुइबो साबसिन मोनसे सासे गिबि मन्त्रि, जाय बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो आङो रेसन कार्ड मोनगिरि बिथांमोननि जानानै आरो अरुण'दय आसनि मोनग्रा बिथांमोननि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों। सिडलि बियाब हिसाबै नैबे 3.0 अरुण'दय बिथांखियाव साबेसेसो बेनिफिसियारिफोरा मुलाम्फा जानो हागोन? अरुण'दय 1.0आव 14,000, अरुण'दय 2.0आव 17,000, गासै मोननैजों 31,000। आरोबाव जुदि दा 10,000 खरि जुदि जों मोनबावनो हायोब्ला अब्लाना 41,000 बे समस्थिनिफ्राय मोननो हागोन। आरो बेजों आं फोथायो जे जोंनि आइजोफ्रा, बिमाफ्रा जिफोर खस्थ' मोनबाय थादों न'खर सामलायनायाव, फिसाखौ सामलायनायाव, बेजों बिथांमोना जोबोरैनो उदां जानो हागोन। गावनि रांखान्थि बिथिङाव बा देहाखौ लाखिनायाव जिफोर जाग्रा आदार मोनजानांगौ बिथांमोनहा। मोनजानो हागोन होननानै आङो फोथायनाय। दिनै आसाम सरकारनि गिबि मन्त्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव UPPL BJP आरो AGP नि जा जथाय सरकार, बे सरकारा आसामनि गासै खना खनला थानाय दुखिया न'खरनि थाखाय अरुणोदय 3.0 जि आसनि, बे आसनिखौ फोसावनो हाबाय आरो फ्राय 20 लाख मानसिनो दिनै अरुणोदयनि फोरमान बिलाइखौ राननाय जागोन। गतिके आसा खालामदों बेनि गेजेरजों आसामनि रांखान्थि बिथिंखौ जोंनि बिमा माहारिनि गेजेरजों जों जौगाहोनो हागोन। मोनसे खोथा, हाग्रामा महिलारि मिलायनायनि नामाव ब्लेकमेल खालामगासिनो। आं बिसेस बुंनो नागिराखैमोन, मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों। जायखिजाया बर' हारिया, साफ्रोमबो बर' फिसाया, मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय, बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि UPPL सरकारा जेब्लायबो दङ। बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागोन, खिन्थु जोंनि UPPLआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बेसेबां थियारि सार बे सिटखौ थाखाय UPPL? मा होनदों? उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL? उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायखौ जों देरहाखागोन।